ওই পাতিনি বদন চন্দ্র গোরাখা এডিসি কলোনি ওই লক্ষ্মী নারায়ণ গোপীনাথ ইস্ট গোপীনাথ ওয়েস্ট আবার নব চিনি বুসকাঙ্গ আসুক ফাইনানি বাগै নারনা খাবাই খোগৈनो কয়জাও হাইদিকাইচিং তিনিনি চিনো পান্দানা চেংনা দিগিও থালেছিনে ফাইদি आं पुलेनो कयनाय तिनिनि चिनो पान्दानि आसुक फां ओंनानि बागै सदर सालका बेदक कमिटी आईएनपीटी डिविजन प्रेसिडेंट बरमगोनां उपेन्द्र देबबर्मानो तिनिनि पान्दानि सभापति ओंनानि बागै आं प्रस्ताब तुबो अप्रस्ताबनो आं खाबायनो समर्थन खालायो फायदे जों सिनिलायनो दिगि केसा थांलायानो ताबुक सिनि बुसकांगो फाइसो पयजाक सिनियाव 15 जिरायना एडिसि आसुक फाइनि बातायनाय आईएनपीटी त्रिपुरा मथानि बातायनाय बराम गोनां सार जगदीशनो बिनि सिनि मुंग्रि बिनि आसुक थाय आसुकना बागै कयजाव हायना हाय कयजाव मानदाय डिविजननि टीपीएफ नि चिफ बरमगोनां रंजित देबबर्मानो बिनि सिनि मुंग्रि बिनि आसुक थाय आसुकना बागै कयजाव हायना हाय जों सिनिलायनाय मानदाय डिविजननि त्रिपुरा मथानि प्रेसिडेंट बरमगोनां टनी देबबर्मानो बिनि सिनि मुंग्रि आसुक थाय आसुकनानि बागै कयजाव मानदाय डिविजन त्रिपुरा मथानि वाइस प्रेसिडेंट बरमगोनां शंकर देबबर्मा